खुलुमबाय क्या जतन हामबाय चिनी विशेष खाय चिनी प्रेस टाइम मीडिया नि ताखौ संनो जों दिनै युथ I50 तै I50 आं खरकसा I50 नि AGS सेंट्रल कमिटी ताय युथ I50 नि चेयरमैन हिसाबै जों दिनै चिनी जे युथ I50 जेरै एग्जीक्यूटिव चिनारो दं राजू वाइस प्रेसिडेंट युथ I50 मनिलाल देबबर्मा AGS ऑफिशियल सेक्रेटरी चिनी एलविस देबबर्मा ताई चिनी मोहन केशियर ताई चिनी पोसराय देबबर्मा युथ I50 नि AGS जों दिनै कायसा जागाव आसुक लाखिया विशेष के खुवायो राजू देबबर्मा नि नखंगो चिनी वाइस प्रेसिडेंट नखंगो आरो आसुक लाई कायसा जों सिद्धांत न हालाखिया ताबु वर्तमान जेता प्रेजेनो चिनी I50 नि जे काजकर्म न जों सन्तुष्ट थानाय अनेक दिन रमैनो जों जे ADC इलेक्शन पाइमिनि परे जों रिक्वेस्ट खालायके जेता चिनी पार्टी नि जे सिस्टेम जे काजकर्म रखनो किसा परिवर्तन खालायै जों दिनैबो सामु खालायनायनि बागै जों I50 सुप्रीमो चिनी सारेनसि देरमानो ताई चिनी सारमेफोर कुमार जमातियान थानायाव जों प्रपोजल खा रमानि परेवो बरक जेता काजकर्म खालायतिनिबो बरक परिवर्तन खालायनायनि फासिङो थांलिया चिनी जेता डिमान्ड रखनो बरक आब्रनो माने आसुक बरक गंजागिया फैक्टर रंजागिया ओंखाय जेताबो बर्तमान जों अरो 2013 नि सिमि जों सामु खालायमानि प्राय सरकार फायमानि सिगां जों अनेक सामु खालायखिया सरकार फायासनि सिगां जों अनेक सामु खालायखिया गाबोन बागै जे दिनै अरो त्रिपुरा राज्योआव त्रिपुरामो थासारानि नांला खामो चिनी I50 जदि गांखै सामु खालायखिया गांखै तमनि बागैनो जों बार बार मुभमेंट खालायनायनि बागै त्रिपुरानि डिमान्ड न तैयै बा जेता चिनी पार्टी न बसखां आगु प्लांथानानि गांखै ताम सामु खालायथाय महाय जेता काजकर्म रखनो जों पार्टीआव बार बार प्रपोजल माने यागलो बरगाफनो माने साकनाङि हायंगो आबनि बागै जों नुगै ताबो नुगै दङ जेता 125 एमेंडमेंट बिल आबनो थैबो जों कुन एकटा माने मुभमेंट खायलाया ओंखाय निनि ताबो हाई पावर मडलिटी कमिटी आबो जों ताबो सपइन्ट कुन आबनि सामु नुगजागिया त्रिपुरालेन खायताबो सानासे कगलिया गाबनि बागैनो जों वान सुका जदि अबो हाइकेमं चलि दंखाय जों पार्टी खालामनायनि बेर्थता गाबनि बागै जों युथ I50 प्रपोजल खा गाय चिनी प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी युथ I50 नि आंखाय बरगय जों आसुगै सालायया आसुगै सालायमानि यागलबो जों आसुगै सालायफोरखौ जतन आव ताबले जरा फाकिया जों कागिनो सामु तांलायसिनाय केन्तु बनु खा जरा फाकिया आंखाय जेता जों सय सिद्धांत न हारनानि जरा फाकिया जतन उसलै थां ए तिनिके शेष मुहूर्तेबो जेता तिनर जे सेंट्रल कमिटी जेता युथ I50 नि दं ओंखाय जों तिनि सिद्धांत न हालायखिया जों रिजाइन लायसिनाय जों ताबुनो सारेनसि थानिबो जों बिनि बासाबोनो थाङै जों रिजाइन कपि रिलायखिया आबनि परेवो नरक बाय जों तिनि अरो कक सालायनि जरामाखा ओंखाय जों तिनिबो रिजाइन मारमानि कारण एकतानो जेहेतु पार्टी बसखांनि बागै जेता चिनी त्रिपुरा सारनि जेता त्रिपुरालेन जेता जों दाबि खालायफिमानि अबनो तै माने आसुक गाहाम खालायै सामु खालायनायनि मत जों नुहुरलिया आबनि बागैनो जों दिनै रिजाइन मा खालायखिया।